दानसोरां एकाडेमि बे फरायसालियाव दिनै गायसननाय सान बे गायसननाय सानाव आं फैनानै नुफैदों बे ओनसोला सोलोंथाइनि बहुत गोजानाव दङ बे सोलोंथाइनि बहुत गोजानाव थानाय हिसाबै दा जिहेतु गंसे फरायसालि गायसनजादों आरो बेबो बोसोरब्रै जाबाय बे बोसोरब्रैयाव मेट्रिक थाखोनिफ्रायबो मेट्रिकबो उथ्रिनो हाबाय थ' बे बेलायाव आं नोजोर होदों जे बेखिनि ओनसोलावहा माने सोलोंथाइखौ आरोबाव उन्नत खालामनो थाखाय जौगाखांहोनो थाखाय जोंनो गोबां फरायसालिफोर नांगौ फरायसालिमाफोर नांगौ थ' बेहाय जों दिनै सरकारनि जि माने इनिसियेटिभ बेखौ जों नुनो मोनाखै थेवब्लाबो दिनै बेहाय दानसोरां एकाडेमिखौ गायसननानै बेखिनि ओनसोलनि जि फरायसा फरायसुलिफोरनि जि सुबिदा खालामनो हादों थ' बे जोबोर मोजां जादों आरो आङो बाख्नायदों दिनैनि बे समाव फैनानै आरो आंबो बेनि मोनसे पार्ट्स बाहागो जानानै माने गोजोननाय मोनदों जे गोबां भिजन लानानै गोबां नोजोर थांखि लानानै जे फरायसालि मोनसेखौ खुलिनाय जायो गायसननाय जायो थ' बे नोजोराव बे हयथ' बे दानसोरां एकाडेमिया जोबोद जाफुंसारनो हागोन रायजो राजाफोरनि साननाय हनाय जि मिजिं हास्थायनायफोरा जाफुंसारगोन होननानै आं दाथिहैनो बुंनो हायो आरो जों दा मानसि जोङो मानसिफ्रा थोजासे होननाय बेसादखौ जोङो जोबथानायखौ लुबैया जोंनो नांगौ खिन्थु बे फरायसालिनि जि फोरोंगुरुफोर बिथांमोननि जि नाजानाय एकदम गायसनजेननायावनो बिथांमोना फार्स्ट डिभिजननि जायगा आवग्रिहोनो हादों आरो गोदान हिसाबै कर्सफोरा गोदान हिसाबै फोरोंगिरिफोरा गोदान हिसाबै सिलेबासावहाय इमान माने गोथौयै हाबनो हाया थेवब्लाबो जे फार्स्ट डिभिजन मोननो लायनो हानाय गासै फरायसा फरायसुलिया फार्स्ट डिभिजनाव थांनो हानाया बे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो बेनि क्रेडिटखौ आसलते फोरोंगिरिफ्रा मोनगोन आरो बे ओनसोलनि जायफोर माने समाज सिबियारिफोर जायफोरा फरायसा फरायसुलिफोरनि भबिष्यत सानग्राफोर थ' बिथांमोना साबायखरखौ मोनथावना आरो दायो बर' बिजोंनि फरायसालि होनबा माने जों दा गरामि सानस्रिया जोंनियाव फैफिनदों माने जोङो जों इटालियावहा इटालि भाषाजों फरायो करियाव करिया भाषाजों फरायो थ' जोंनि आसामाव जोंहा मोनसे मिडियाम दङ बे मिडियामाव जों फरायनांगोन आरो बर' बिजोङानो जोंनि मिडियाम आरो बे मिडियामनि गेजेरजोंनो बर' बिजोंनि गेजेरजोंनो जोङो गोबां गियान मोननो हायो जों दिनै जोंनि बिजाब माखासे ट्रेन्सलेसन जादों माने फिसानि फिसासिन थुनलाइयाबो जोंनि बर' थुनलाइयाव दिनै ट्रेन्सलेसन जानानै जोंनि बर' रावजों दानस्लाय जादों थ' बे बेलायाव जोङो बर' बिजों फरायनानै जे जोङो आन्दायगोन बे नङा जोङो बर' बिजों फरायनाबो जोङो गोजौनिफ्राय गोजौसिन जोङो सोलोंथाइबो लानो हागोन रोंगोन आरो गियानबो मोननो हागोन दा जोङो बिमानि राव होननाय लोगो लोगो जोङो जोंनि जिथु गियान बे गियाना बिमानि रावजोंसो फैखायो नालाय जोङो दा गुबुन रावखौ बुंनाय लोगो लोगो बेखौ जों लोगो लोगो जोंनि माइन्डआ ट्रेन्सलेसन बिमानि रावावनो फैयो ओंखायनो जों बिमानि रावजों जुदि फरायो जोंनि बिजोंजों फरायो अब्लानिया जोंहा जोंनि गियाना बारायगोन आरो जों आसा फारिनिल' बे जोंनि नोजोर जानानै थाबायदि जोङो बर' मिडियामा जोंनि आरो आसामाव बिखेखकै जों थैना थांगोन होननानै जों साननो हाया जे आथिखालाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बे ओनसोल आसलते सोलोंथाइनि बेलायावहा माने गोग्लैसोना थानाय नङा एक्सुवेलि आं जिहेतु कलेजाव फोरोङो बेथिंनिफ्रायनो कलेजाव फरायनाय फरायसाफ्रा दिनै गोबां गोजौ थाखोआव मोनहैबाय PhD खालामलायबाय दा सोरबाथ' आरो माने मुंफ्रा गोसोआव गैला बिथांमोनाथ' लिडार जाहैबाय बिथांमोना साख्रि मावहैबाय आरो माने दाखालिसो आङो सासेनि खबर मोनदों बेंगालुरुआव साख्रि मावबाय थादों बिसोर थ' बेबायदि दा MSW खालामनाय गथ'फोर बेखिनि ओनसोलाव दङ थ' बे हिसाबै बेखिनि ओनसोला गाव हारसिंनो नेचारेलि डेभेलप जादों आरो बिथांमोना गोसो गुदुं जे सोलोंथाइ लानाया बिथांमोननि कर्तब्य बायदियै बिथांमोना लागासिनो दङ आरो लाबाय थागोन आं आरो खावलायगोन बिथांमोनखौ जाहाथे परिबेकफोरा जाहाथे मोजां खालामो जोंनि गारजेनफोरा परिबेकफोरखौ मोजां खालामनानै सोलोंथाइ लानायाव गथ' गथायफोरखौ आरोबाव थुलुंगा होयो बेखौसो आं हास्थायगोन